बेथ' बिथांनि माखासे लेक अफ नलेजनि खोथा निश्चय जागोन मानोना 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि दानाव जिखिनि बिटिसि बे समाव बिटिएडि बेखौ दाजादों आरो बे दानायाव 1886 नि ब्रिटिशनि टाइमनि मोनसे हानि आयेन दङ चैप्टार 10 होननानै बुंदों आरो बेयो चैप्टार 10 आ जाहैबाय एक्सक्लूसिवली माने ट्राइबेलफोरनि थाखाय नोङो आयेना जायो माने हानि मोनथाया ट्राइबेलफोरा थायो दा बेयाव जों नुदों जे कार्बि आंलंआ बे चैप्टार 10 आ बिथांमोनाव एप्लाइ जायो हाया खालि ट्राइबेलफोरनि थाखायल' गुबुना बेयाव मोना किन्तु जोंनिया जाहैबाय मडिफाइड माने चैप्टार 10 आ बाव एप्लाइ जाया गुबुन फारसे जोंहा गपिनाथ बरदलै बै समनि गिबि आसामनि चीफ मिनिस्टार बिथांनि गिबि चीफ मिनिस्टारनि टाइमावनो 1947 मायथाइनिफ्राय नोङो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ दाबोदों दा चैप्टार 10 आ जुदि जोंनाव बाव एप्लाइ जायाबा होमबा ट्राइबेलफोरनि हाखौ रैखाथि होनांगौबा जोंहा बे ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ थाथारनांगौ गुबुन फारसे जोंहा नैबे ओनसोला 6 शेड्यूलनि सिङाव दाजानाय दा संबिधाना बा सुक्तियाव चैप्टार 10 खौ एप्लाइ जाया होनदों किन्तु नोङो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकखौ नों साइलेन्ट दोनदों तारमाने बे थानो हायो आरो दिनै बिथाङा जितु हानजानि स्टेटनि आफादगिरि बिथांनि हानजायानो बै समाव अटल बिहारी वाजपेयी लाल कृष्ण आडवाणी मुरली मनोहर जोशीमोन बिथांमोननि दैदेननायाव बिटिसिखौ जोंनो नैबे ओनसोलाव जोंनि जौगानायनि थाखाय होनाय जादों होमबा बिथाङा निश्चय एबसेन्ट अफ माइन्ड ना होननांगौ ना मा होननांगौ जाखो मोनथिलिया बा बे 6 शेड्यूल आरो बेल एन्ड ब्लकनि बाथ्राखौ बिथाङा हयथ' मोजाङैनो स्टाडि खालामाखैमोन जानांगौ बे थानो हायो बे सैथो खोथा